हेलौ लोगोफोर, दासो सिखारनानै फेसबुक नायदोंमोन आं। माबा थास' बिबार हमजादों शेयार खालामनाय नुलायबाय नै लोगोफोर। थास' बिबारा आरोबाव हमजालायबाय होननानै पस्ट नुलाबायदों। नंगौना नङा भिडिअखौ नायनानै लाग्रोदो। বহি থাকবি, তই বহি থাকা ভগত, তোৰ তোক খোজাই থাকে। হা, তই ৰবা নৰা হৈছা না? হা হা, এইবাৰ বুলি ক, সঁচা কথা ক। কি কোনোবা মাতিলি তই ৰাতি দিনত নামাতিলি যে পিছা? তই যদি ভাল পাৱ এখন বিচনাত ঘুমাই আছা। হা आंथ' मोजाङै फेसबो नुनाय जायासै। सेम टु सेमथ' नुनो नागिरो ना, थास' बिबार बायदि ड्रेसआबो बिदिनो थास' बिबार बायदि गानो आरोना। सेम आरोना, फिगार टिगार खानाय थानाय ड्रेसआबो बिदिनो थास' बिबार बायदिनो सेम गानो। ओमफ्राय दा थास' बिबार नंगौना नङा बेसो जाहोना। खिन्थु शेयार जाबाय थाबाय थास' बिबार नंगौबो खोमा सिबा जाने। दा थास' बिबारा क्लियारिफिकेसन होआबाथ' जों जेबो मिन्थिला। नंगौबा नंगौ, थास' बिबारानो जाबाय, नङाबा नङा, थास' बिबार नङा। थारमाने आंनि सन्देहआव थास' बिबार जाथावना नङा बायदि मोनदां। मानसियाथ' गोबां एखे थायो बिदिनो फिगार टिगार। बेहाथ' बयफ्रेन्ड दंखायो थास' बिबारा। बयफ्रेन्डजोंसो सिगां समाव भाइरेल जादोंमोन नालाय। ओमफ्राय खिन्थु बे बयफ्रेन्ड थाखानानै बियो बिदि जानाय नङा बायदि आं मोनो आरोना। खिन्थु नंगौबा गावनि भुल, बयफ्रेन्डआथ' बेखौ लाखाला। नङाबा खिन्थु गबाय आरोना। बे सेम आरोना, फिगार टिगार गासिबो एखे कन्डिसनखा ड्रेस गाननाय। खिन्थु आङो सानदों मा, मानसिया बुहुमाव मेरला एखे थायो, थास' बिबार नङा जानो हागौ। आं बेफोरबायदि सानदों आरोना। दानिया नैबे मोनसे भिडिअखौ नायनानै लादो, थास' बिबारखौ नंगौना नङा बेखौ बुंनो हाला, उनाव मोनथिसिगोन। दानिया नोंथांमोनानो नंगौना नङा कमेन्टआव खोन्थाहरदो। नैबे मोनसे भिडिअखौ नायनानै लाबाव, हौवानि थाखाय बुलायग्रा बिनानावमोनखौ बुलायदों। साननानै नाय बिनानावमोन, आगैमोन, नोंसोरो सासे हौवानि थाखाय बिदि बुलायनांगौब्ला मा जागोन? सोबालायबाय, बुलायलायबाय, आरो बेबो स्कुलावसोबाव। मिथिबाय दा? बेसेबा बुरजा नोंनि लोगोफोर स्टुडेन्टसफोर दङ, नोंसोरो बिसोरनि गेजेराव बुलायनाया बिराद लाजिथावना आरोना। खिन्थु बयस गैया, गार्लस नुजोबदों, गार्लस स्कुल खोमा। लाजिनो सोलों एसे, बेफोरबायदि हुदाखौ गार। नोंसोरखौ लोगो मोनबा सोबानायस्रा गथ'फोर। बेफोरबायदि स्कुल लाइफ समावनो बेफोरबायदि हौवानि थाखाय बुलायलायनाय, आसि खोन्थालायनाय लाजिनोबो रोंला। कलेज ड्रेस गाननानै गोबां मानसियानो माबा स्कुल ड्रेस गाननानै बायदिसिना जालागासिनोसै। मा मुलाम्फा दं नोंस्रा हौवानि थाखाय बुलायनानै? बयफ्रेन्डनि थाखाय, बेदर मोनजायनि थाखाय बुलायनानै। खुरिया गथ'फोर, जावलिया फावलिया। दानिया आङो भिडिअनि टपिकखौ बे मोननैल' लानानै फैखादों। नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक आरो शेयार आरो साबस्क्राइब खालामदो। नोंथांमोनहा बे थास' बिबार भिडिअखौ नुवाखैबा दा आंनि इउटुबाव नुबाय जानो हागौ। नंगौना नङा आं कनफिउस जादों। ड्रेसा एखे, महराबो एखे, खानायाबो एखे, खिन्थु महरखौ फेसखौ मोजाङै नुवाखै, गंनाय आरोना। नंगौबा मिथिसिगोन एसे उनावहाय, मानोना बियो जेरैबाबो प्रुफआथ' फैखागोन नालाय, क्लियारिफिकेसना फैखागोन। दानिया आं भिडिअखौ फोजोब्बाय, बाय बाय। भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक आरो शेयार आरो साबस्क्राइब खालामदो।